जे त्रिपाक्षिक चुक्ति तंगमानी जे चिनी तिप्रासा एकॉर्ड नो तिलई आपनो तिलई मिया काहम नो डिस्कशन लाइका चिनी बुबाग्रा तचिनी बिके रांखल तचिनी सीएम हांगो फाइका इनबान आरो कक सालायमा बिसिंतै जे त्रिपाक्षिक चुक्ति तंगमानी आजागाव जे 125th एमेंडमेंट रंगनो तिलई ओंके तै चिनी जे तिप्रासा एकॉर्ड जे खबजाक तंगमानी ताबुक जों गोबां मानो नुगौ जे जों नायनि खांगाखै अजागाव तेबो आपनो कारिबो तेबो गोबां मा कक सालायका गोबां मा कक सालायथानिबो दङ जे चिनी आजागाव लैंड पावर रंगनो तिलई बम हाके खलायजाकनाय आबोन परे सीट बसकांनि जरा रगो जे विधानसभा 25टा सीट खलायनानै आबरनि बागैबो वानसुक लायखा आरो आबोनि बागै हाजाराव तेकायसा ताबुक साक जरा कुनो राजनैतिक दल मणिपुरी रगनि बागै चिन त्रिपुराव बो मणिपुरी मोटामुटी गोबां संख्यक न दङ हिनपान मणिपुरी रगनि बागै कायसा रिजार्व सीटनि बागै केबो वानसुक याको मियानि जराव बुआग्रा जे त्रिपाक्षिक चुक्तिनि बादैबो आकगनो बो सालायगानै जों सायमानखा ओंखाय जों जगाव नायनि खाके बेलेकेनो पजिटिव नुगुइ दङ पजिटिव नुमानि खाय ताबुक जे बरक एग्रीमेंट साइन खलायका एग्रीमेंट साइन खलायमानि लगियो इमप्लिमेंट तो ताफानो खलायाकु इमप्लिमेंट खलाया हिनपानो गोबां मजराव जों नुगु जे कक सालायमानि थाक्का माने बरकनि हालक थागै थाङो हाय दिबा जेकुनो नगनो खुङो बाहायनो खरकसा बाय खरकसा कक सालायलिया माने बंनि बिसिङो ताइ गोरों मुंकरिखा बरनि बिसिङो ताइ हामजागलाय मुंकरिखा बा बंनि बिसिङो ताइ कथालाय मुंनि कक मुंसा करिखा इनका फियाबा तिनि अजागाव नुगजाकमानि गाकाय बसकांनि तालरगो बाहायनो चिन बुबाग्रानो तैसा कक लामनि बागै तैसा निहिन फिजाक इनकाय जों मोटामुटी ग्रीन सिग्नेल नमानै दङ जे बुबाग्रानि बिसिंतै जे चिनि आरोनि लैंड पावर रगनो तिलायै जे चिनि डाइरेक्ट फंडिंग रंनि कक रगनो तिलायै जे चिनि तिप्रासा एकॉर्डनि बिसिङो जे खबजाकमानि एकथाय जे ग्रेटर तिप्रालेननि आजागानि तो जों नखरि फायाकुनो ग्रेटर तिप्रालेननि कक आरो तंगुनो आबोनि बिसिङो ताबुक जे जों जे माननानै दं माने आबो तिलैबो कक लामसलि दंखा ओंखाय ग्रीन सिग्नेल नमानै दङ जे बरक वाइरे वाइ कक सानानि कसारि दं मानिबा ओंखाय आजागाव चिनि बुबाग्रानि बिसिंतै ताइ आनि बायथांनि बिसिंतै बहायनो आं ताबुक अजराव अबनो कक कसारना मुसुंगु जे ताबुकनि अजराव बुबाग्रानि बिसिंतै खलायै इंडिया गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट बाय जे कक सालाय दंलाय थानिवो जों बाय जों गोबां मजराव नुगो जों बाय जों केबें लायमानि जों बाय जों वालाय लायमानि जों बाय जों कक सुर लायमानि जों बाय जों माजरा बेल लायमानि आबो मांसि जों नुगै दङ फायदि अबाहायके माजरा बेल लायमानि न थागलायै जों बुबाग्रानो लगिर लायनो चिनि बुबाग्रा चिनि बागै जे खलाय दंमानि आबनो जों नासिं लायनो के आचा